KB1 ना मा होनो आदा बिराद कमेडि मोसायो बियो इउटुबाव हिन्जाव जानानै फाग्लासो माबा माइबारियाव मानि मोसाहैबावलायो आसोला कमेडि खालामनांगौ एसे गाइस ब्लग लाबोयो बिराद गोबाव जाबाय मा लाबोनो मा मानो जायो आरो भिडिअखौबो बिदिनो गरमाबो बारा बिराद गरमलै दिनैबो दखानाव जिरायनानै दं नै र' बाहेरायावसो सोर दं देखायनो आदामोन दं नामाथाय मा खालामदों मा मोनो नै लाड्डु कालागान खजा मिस्टी बायदि रोखोमनि गोजा गोसोम गुफुर गासिबो मोनजोबो मालिकआ नै बे टिपकाइनिफ्राय बिजनियाव दखान होफैयो बिथाङा आदा मुकेश नै एरजायो मुकेशदानि खामानि मावग्राया नै खानाय गोजालाय बा बे मुकेशदानि खानाय गोजालायलै खामानि मावग्राया देन्जार अबेनिफ्राय मोनबोदोंथाय अबेनिफ्राय मोनबोदों मुकेश दा खामानि मावग्राखौ मिनिबायसो नै मुकेशदानि खामानि मावग्राफोरा बिथाङा साहा बानायग्रा मजबुत बिराद गोथाव साहा बानायो नै बेयाव सेमलदा दं सिंग्रा मिस्टी बानायग्राया नैबेनो कालाकान बानायग्राया सिंग्रानि माबा फाजा एवगासिनो नैखौ कालाकान मिस्टी बानायगोन बेनो आरो सेमलदा एकदम एक्सपार्ट हारसिंनो बानायजोबो बियो गासिबो देन्जारखा जोंनि खाथिनो गारगामिनि गासिबावबो अबस्था बिथाङा गुवाहाटियाव सोलोंनानै फैदों उन्दैनिफ्रायनो दखानाव थायै गासिबो सोलोंनानै फैजोबदों KB1 ना मा होनो आदा बिराद कमेडि मोसायो बियो इउटुबाव हिन्जाव जानानै फाग्लासो माबा माइबारियाव मानि मोसाहैबावलायो आसोला कमेडि खालामनांगौ एसे देन्जारखा कमेडिलै इउटुबाव थांनानै नायहैबानो जाबाय KB1 बिथांनि चेनेला खिन्थु आदैयाबो बिराद कमेडियान नुयो सम बिराद मोसायो आं रोसो रोदा हाब्बाय सना नोंनि महरा सना आंनि बिखायाव सना आंनि बिखायाव चेनेलाव नुगोन बिनि मोसानायखौ एखमबा हान्थु लोरफो होनलायो आसुरित नै हाफ पेन्ट खान्दा गाननानै थादों आरो दिनै गरम ना बारा एसे दाउआ देन्जार हिर'लै आदैया हादाननिफ्राय मैगं लाबोयो आदैया बिराद गोजाननिफ्राय मैगं लाबोनाय नालाय मेंदों जुस लोंदों दसे जिरायनानै नै लेबु जुस लोंदों मैगंखौ नुवाखै नैबेयावसो लाबावो गारिया नैबेना मैगं लाबोग्राया मा लाबोदों नायलाय मैगङा थास' बिबार खायला थास' आथिं लेस्रा थास' आथिं जिरखानाय गाइखेर गोमब्रिं मैथ्रु खार' खान्दाय बिबार आयुर्वेदिक गोजा गासिबो नैबे माथाय जोगोनार बिजौ बा देन्जारखा गारिया नैबेना बेजों लाबोयो नैबे बाजाराव फानगोन दासो फैहांदों मानसिफोरा मैगं फाननो टाटका मैगं लाबोयो आदैया नांगौबा लाइमोन नोगोर तिनालियाव फै दामाबो सस्ता
गरमनि थाखाय आदैनि दखानाव थान्दाया बिराद सेल जादों नै थान्दाया खावसे जोब्बायानो सोबावनांसिगोन आदैया नै बेयाव फ्रिज मोनसे दं बेयाव स्टक दं लाबोखानायबो दं आरो नैयावबो दं सोनानै दोनखानाय थान्दा बिराद बुरजा नैयावबो फटिक दै थान्दा सोनानै दोनजोबदों आरो नैयाव बिराद सेल जादों आदैनि दखानाव नै आंकोल चिप्स कुरकुरि लेस नैबे गोदानलै चिप्सआ फानो नै आदैनि दखानाव मा दं डनाल्ड डनाट बे केकआ बिराद सोलियो गथ'फ्रा जागासिनो बे केकखौ नै गाइखेरबो फानो अरिजिनेल खिन्थु गाइखेर लाबोग्राखौ आदैया एसे रायदों आरो थारमाने बथला एसे गेद्दा गेद्दि ना आदैया बिराद साफाना मानसिया एसे मैला लाबबाबो रायो खिन्थु जाब्बा जुब्बाबा पियर गाइखेर मोसौनि सोरबाफोर लांफैनो हागोन लाइमोन नोगोर बाजाराव थिनालियाव सोरनोबाफोर नांगौबा आदैनि दखाना बेनो ददेरे जोंथि दख'ना गला लाइमोन नोगोर पेटागाव फन नाम्बारा बेनो सोरनोबाफोर गाइखेर नांगौबा नैबेयाव कन्टेक्ट लाहरनो हागोन फुङावबो मोनो ओमफ्राय मोना बेलासियाव मोनो आरो कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बारा बेखौनो खिन्थानाय जाबाय आं दिनै भिडिअ'आव बेखिनिखौ खिन्थानानै दोनथ'नाय जाबाय एसेनोसै आंनि भिडिअ'आ